Hi guys, गिबियावनो आंनि अननाय जासिबाय होमबा दैमु बसुमतारिया हिनजावखौ खुदुमलायदों ओरैबायदि आं भिडिअखौ नायनानै मिनिबाय आयो हायोलै दे नोंबोथ' गोरालै बर'नि इउटुबार नोंबो गोरा बा दैमु बसुमतारिया गावनि हिनजावखौ खुदुमलायदों बा मासे समायना दा भिडिअखौ नायनो हागोन दसेबाबो बेनिखायनो आङो दायो भिडिअखौ दसेनो खालामबाय आरो दे भिडिअखौ नायनो हागोन जोबजासिम ओंख्रि गैयाबा बिदिनो ओरै जादो हिनजाव खाथियाव लाफानानै ओमफ्राय ओरै खुदुमदो बुजियाबो जाबावगोनसो नुखाबाय जानो हागौ माने बिदिनो आरो ओरैबायदि बे भिडिअखौ नुनानै मिनिबाय दे दायो भिडिअखौ फोजोबनोसै नोंथांमोना साबसक्राइब खालाम आरो शेयार खालाम आरो लाइक खालामना हो आरो कमेन्ट खालाम मोजां मोनदोंब्लाबो